Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मीनाक्षी रामसिया इउटुब चेनेलाव गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायफिनलायबाय लोगोफोर ओमफ्राय आङो दिनै हाबा जानो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थादो दा जोङो ओंखारखांबाय आरोना नै ओंखारखांनासो आं लाखादो भिडिअखौ जानो क्रिस्कियाबो ओंखारखांबाय जानानै दे मोजां नाय क्रिस्कियाबो ओंखारखांबाय जानानै जों दा हाबा जानो थांसै ओमफ्राय दा थांनोसै आरोना लोगोफोर हौवा गोदान हिन्जाव गोदान आरो दा हाबा जानानै न' फारसे थांफिनगासिनो आरोना जोङो माने गरमजोंनो बाराद्राय भिडिअ लाबाय थादों आरोना आं हाबायावहाय नै जोंहा क्रिस्टिकायाहाय हाबा जाना फैनानै आरो माने चावमिन जाफैलायबाय आरोना दखानावहाय न' खाथियावनो दङ आरोना बेयावनो दा जाफैलायबाय आरो बे लोगोफोर नै दा न'आव फैबाय आरोना हाबा जाना फैबाय दा नै मार गेलेमायबा खुसि जाबायसोदो दा बेलासेनि एसे जों माने बाजारथिंजा ओंखारलांनायदो आरोना बोरिमुगावहाय थांनायदो जोङो बाजार खालामनो बेलासे एसे बेरायखथ'थ' थांबाय आरोना थाबायनो बारा गोजानबो जाया नालाय न'निफ्राय फिसाजोनो मेथाइ थफ्लासे लाखालायनांबाय नै लांना दोनाबो जाखाया आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बेखिजा थास' बिबार जागोन आरो जा दिनै नायनि ओइ नोंसो थांदो बाबा दांलाय मा मिथिगौ नायनायखौ नायनि दानि गोल नायनायखौ दां नायनि गथ'आनो गोलैनानै दिनै थास' बिबार ओंख्रि जागोन आरोना जोंहा ओमफ्राय नै अमा बेदर मोनदों आरोना लोगोफोर ओंखायनो बयलार बेदरजों जानोसै एखैजा मैथाखौबो सुना लाबाय मस्ला मस्लि गासैखौबो देना लाखाबाय आं नै बानलु सानलु ओमफ्राय दा संनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय एखैजा नै नाबो दंमोन आरोना नाखौ माने दिनैहाय जाला आं एवफ्रामनानै फ्रिजआव दोनबाय आरोना गाबोन जासिगोन
एखेजा ओमफ्रायनो लोगोफोर आं माने बयलार बिबु आथिं सपार लाबोदोंमोन आरोना बे मोनबाय ओमफ्राय गोजानै थास' बिबाराबो जोंहा मोनहां जाबाय आरोना बेखौ माने बयलार बेदर मोजांजों संदों आरो एखेजा ओमफ्राय आङो गथ'फोरनि थाखायबो नै खुसिया संनानै होबाय आरो दा नै कमप्लिट जाबाय आरोना ओंख्रिया मोनबाय गोथाव जानोसै दा थास' बिबार स' नोंथांमोनाथ' मोनजायाखै जानो हागौ सोरबा माने ओंखारजोबाखै आरोना बहाबाल' ओंखारदों नायनानै थांदादों औ इग्रिस गानाथिं नै मानसिया फैनाय नै आसान गोदान नै ओमफ्राय सांबोदो थ' ओमफ्राय खानायखौ दिनै बेलेग खादो दे गोलैनानै सिनबो जादो नायनि खानायाबो बिदि खादो दिनै साफानो नै नोंसोर दुस्थ'थार नै दा ओंखाम जानोसै मोनानि गोथावनो बोथिसे जालायनोसै आरोना थास' बिबार ओमफ्राय जानोसै दा नै दा आं ओंखामखौ जाना लाग्रोबाय थानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'लायनोसै नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगो मोनलायफिनगोन नेक्स्ट भिडिअआव ओमफ्राय लुगैनाङा दे लोगोफोर नोंसोरबो मोनजासिगोन आरोना थास' बिबारखौहाय